खुलुमबाय आंनि नामा एमोख्रां बर' आं सासे फिल्म मेकार स्ट्रागलिं फिल्म मेकार एक्टर आरो थिएटर वार्कार गोसो गैयाबाबो आं बे भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय दिनै मोनसे बाथ्रानि थाखाय थांनाय 7 मार्चआव मोनसे जाथाय जादों जाथायानो जाहैबाय मा आं फेसबुकआव लिरनायखौ लानानै गोबां बाथ्रा लिरनायखौ लानानै आं जि भिउ आंनि बेखौ आं एक्सप्रेस खालामो फेसबुकआव एन्ड बे मानसिनि दैट्स फ्रिडम अफ स्पिच आं बेखौ फेसबुकआव लिरदों स्पेसियेलि जोंहा आबसुनि बारगो आफादगिरि प्रमद दाखौ लानानै आं सम बाथ्रा लिरबोदों आरो जोंहा आदा प्रमदआ बुंदोंमोन मा बिटिआर जानायनि उनाव दाना गासिबो टेनसन फ्रि जाबाय जेबो गिनांगौ गैला हरनि 12टा 1टासिम मोनसे बेरायनो हायो होननानै नाथाय दाख्लै 3 मार्चआव जोंहा मोनसे प्रग्राम दंमोन आरोखि बुरखां वान एक फ्लेग कम्पिटिसन होननानै जोङो एभ्रि इयार 5 नभेम्बराव होयो जोङो अर्गानाइज खालामो नाथाय देग्लाय जोङो रांखावरि प्रब्लेमनि थाखाय प्रग्रामखौ 5 नभेम्बराव खालामनानै प्राइज डिस्ट्रिबिउसनखौ जोङो दाखालिसो खालामनो हादों आरोखि 7 नभेम्बराव आरो जों बिनिनो फुंनिफ्राय जों खारथिंला खालामगासिनोमोन बे समावनो आं जोंनि तामुलपुरनि मथंगाचौ होननाय जायगायाव जेला सफैयो होमबाना 9:30 जादों फुंनि बे समाव आबसुनि आफादगिरि आन्चलिक कमिटि तामुलपुरनि अजित बर' आरो बिथांजों लोगोसे दंमोन मनेश्वर बर' होननाय सासे बिथांमोना आंखौ अपेन ट्रिटिं होबाय सासेया बुंबाय भिडिअ खालामलायदोंमोन आरोखि दाथ' भिडिअ लांगोन जेबो नंला बे बिखौ मानदोंनो मा नोंखौ बेखौल' बुङो जाहैबाय अजित बर'आ बुंबाय मा नों जानला मानला लिरबाय थायो सासे जाथिय लिडारखौ मा खालामबाय थादों होननानै माने बिराद मिसबिहेभ आरोखि आं थाबाय थाबाथाय आं जुदि रिप्लाय होयो बेयाव आरो गाज्रि मोनसे हालत जाबावगौमोन आरोखि नाथाय आं बिराद बिजिमोन नालाय आं बेखौ सम होनो हाया माबायासै आं सम गैया होननानै आं थांनायसै आरोखि ओमफ्राय दा बाथ्राया बेनो जाबाय आरोखि बे फेसबुकनि बाथ्राखौ लानानै तामुलपुर आन्चलिक कमिटिनि आबसुनि प्रेसिडेन्ट सासे जायनिखि डेम'क्रेसिनि बाथ्रा बुंबाय थायो आबसुआ डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसननि सासे आफादगिरिया मोनसे आन्चलिक कमिटिनि आफादगिरिया माबोरै बेबायदि बिहेभियार खालामनो हाखो एन्ड आंबो बिराद खुनु दिन आं बिसोरनिफ्राय जेबो रेसपेक्ट नागिराखै खुनु आंनो बिसोरनिफ्राय सार्टिफिकेट नाङा आं मा मावदों मा मावा आं बुंनांगौ जेबो गैया आंखौ बिथांमोना सनमान होयो आं बुंनांगौ जेबो गैया नाथाय बिथांमोना बे डिसरेसपेक्ट खालामनायनिबो मोन्थाय गैया आंनि बाथ्राया बेनो आरोखि फार्स्टआ बे जाहैबाय आबसुआ माहारियारि आफाद आंबो बर' माहारिनि सासे मानसि जेला आंहा सोंथि खालामनो हानाय आंहा मोन्थाय दङ आरो नो बडि इज एबभ क्रिटिसिजम प्रमद दाबो क्रिटिसिजम नङा आंहाथ' पार्सनेल रावजोंबो जेबो गैया आं आबसुजों आंनि ससियेल लाइफ प्लेटफर्मा आबसु आं आबसु खामानि मावबोदों आं क्लास 8निफ्राय आबसु खामानि मावबोदों आरो दिनै आंहा बयजोंबो मोजां आं रावजोंबो गाज्रि नङा आं इभेन लरेन्स दा दिपेन दा आं इभेन प्रमद दाखौ आं दिनैबो आंनि गिदिर हिसाबै बहाबा नुबाथाय आं मिनियो सावरायो माथो होयो आं दिनैबो फोरबो फैबाथाय बैसागु फै माबा फै आं मालाबा लोगोमोनबा आथिं हमना खुलुमो नाथाय बे फेसबुकनि बाथ्राखौ लानानै तामुलपुर आन्चलिक कमिटि आबसुनि सानैसो सोद्रोमाया जिबायदि मिसबिहेभ खालामखौ थ्रेटिनिं होबाय बिनि सिगांनिफ्राय आंखौ फेसबुकआव होगासिनो खैफोद दङ होननानै स' आं बे भिडिअखौ खालामामोन आरोखि नाथाय खालामनो गोनां बेखायनो जाबाय फेसबुकआव बुंबाय थानाय बाथ्राखौ आं इजिलि लाबाय थादोंमोन नाथाय दाखालिबो बिसोरो आंखौ अपेन थ्रेटिनिं होबाय जेला आंहा दा लाइभ थ्रेटिनिं फैदों आं गिदों आं बिराद गिदों ओमफ्राय गिनानै आं मैया पुलिस स्टेसनाव आं एफआइआर होदों आं एफआइआर होनांगौ आं जाबाय आरो बे भिडिअखौबो आं खालामनो सानाखैमोन नाथाय जेबो राहा गैया आं बेखौ मानसिनो फोरमायनांगोन जेला आरो आबसुजों आंहा पार्सनेलि खुनु बिदि जेबो प्रब्लेम गैया बे जोंनि मोनसे राइट्स दङ जोंहा डेम'क्रेटिक राइट्स आङो आबसुनि माबा मोनसे प्रब्लेमखौ गाज्रि मोनदों आं बेखौ सोंखारिदों बिदिनो बयबो सोंखारिलायबाय थायो लिरलायदों जुक्ति जालायनांगौ डिबेट जालायनांगौ दा जों बुंबाय थादों मा प्रमद दाया बुंबाय थादों मा भायलेन्स फ्रि मोनसे जों ससाइटि नांगौ शान्ति फैबाय होननानै बुंगासिनो दङ आरो दा इलेक्सनफ्राबो बिराद फेयारलेस जानांगौ जेबो एना एनि जानाङा मा जानाङा होननानै अब्ला बे मामोन स' आं बेखायनो खावलायदों आरोखि आं एगेन बुंबावदों आं आबसुनि वेल उइजार आबसु आंनि गोरबोआव दङ बे बाथ्राखौ गोबाङा मिथिगौ आरो आं बेखौनो खावलायदों मानव गेदेर आफादगिरि जोंहा दा आबसुनि दिपेन दा लरेन्स दा एन्ड आं प्रमद दाखौ मिथिला बिथाङा जेला दा दस्रा मोनसे अर्गेनाइजेसन प्रेसिडेन्ट जाहैबाय आं स्पेसियेलि लरेन्स दा आरो दिपेन दा खावलायदों आरोखि एटलिस्ट नोंथांमोननि जायफोर केडारफोर दङ जायफोर वार्कारफोर दङ बिथांमोनखौ एटलिस्ट बेखिनि नलेजखौ होनाया मोजां आरोखि जेमान डेम'क्रेटिक कान्ट्रि मोनसेयाव बेखिनिखौ बिदि फेसबुकआवनो जामायानो जा फ्रिडम अफ स्पिच बेखिनि खालामनायनि जेबो माने माबा थालायनाङा बेयाव एना एनि बहाबा लामायाव लोगो मोनना थ्रेटिनिं होनाय माबा बुला बुसि बेफोर जानो नाङा आंनि खावलायनाया बेनोल' आरो
I'm again clarifying that I don't have any problem with personal problem with Apsu. I'm well wither and hope आंनि खामानिफोरावबो जों जिफोर खामानि मावो बिथांमोननिफ्राय कपारेसन मोनगोनखौ आं एक्सपेक्ट खालामनानै आं इसिबांनो माबाबाय दोनथ'बाय दा आं बेखौनो बुंदों आरोखि माने जास्ट बेसिम फैनाङा आरोखि फेसबुकनि मोनसे इनसिडेन्टखौ लानानै बे बुदला बुदसि थ्रेटेनिंआ जानाङा